जाय बेसादखौ आङो सानफेराखैमोन बे बेसादा जानो थांगासिनो दङ। माने आनएक्सपेक्टेडलि बे जागोन आरो नोंथांमोना निस्सय बेखौ नुनो मोनगोन। नैबे फार्स्ट राउन्ड साननायनि उनावनो स्पेसियेलि आं 14 दुवार कनस्टिटुयेन्सिनि बाथ्राखौ मोजाङै बुंनो हागोन। मानोना बे 14आवहाय जोंनि दादगारि प्राइमारि, हाथिसार प्राइमारि आरो देवस्रि प्राइमारियाव जोङो फ्राय लाथिख' जाबाय थायोमोन। दा काउन्टिंखौ आं नुदों जाबायदि चेलेन्जिं थांदों, बे मोननैयावथ' द्र' जानायनि अनगा जों लिडिंखौ लासिगोन आं बेखौ नुखाबाय। थांनाय बाराव जों मोनानोमोन बावहाय, देवस्रियावथ' जों जिर'मोन। जुदि नोंथाङा 3-4 थावजेन्डआवहाय जिर' मोनोब्ला बेसे एडभान्स जायोमोन खाम्फाया। देग्लायथ' नेक टु नेक फाइटिं, जि जायगायावहाय बिथाङा जौ होयै होयै मानसिफोरखौ बुरखायदोंमोन, बेसेबां बोसोर जौ होनानै बुरखायनो मानसिफोरखौ। गतिके आं नोंथांमोनखौ नैबे फार्स्ट राउन्ड जोबनायनि उनावनो दाबो आं दा अलरेडि आं दंखायोमोन नालाय, आं नुनो मोन्दों खोब एडभान्स जागासिनो दङ। ओंखायनो आं नोंथांमोनखौ एडभान्स पार्टि जानो थाखाय साफ्रोमखौबो खावलायग्रोखाबाय। दाथ' काउन्टिंसो जाबाय दं नालाय, बिदिथ' हमनो हायाखै। खिन्थु बाक्सुनि अजनखौ नायोब्ला जों आवगायनाया सियर आरो। माबायदि आखा बायदि पिपिएलनि लोगो दिनैनि रिजाल्टनि खेत्रआव जोङो 27 दाजाब मोननाया सियर जानानै फैगासिनो दङ। नोंथांमोना बारा गोबाव नेनो नांला, माने खोमासा नांजोबसिगोन इपिपिएलनि बम गावनाया। आदसा नुनो मोनदों खाम्फाया बुंगासिनो नोंथांखौ जेनगोन। बिथाङा रायजोफोरनिखौ गोसो फुस्लायनो थाखाय बुंखानांगोन। काउन्टिंआव थाथों दसे, फिट गोग्लैयाबानो फिट जायाबानो जाबाय। आं एम्बुलेन्स दंना गैया बेखौसो नायगासिनो दङ। अलरेडि जोङो दाखालि इलेक्सननि उनाव जोंहा मोनसे सिस्टेम दङ। जों खोब साइन्टिफिक आरो सिस्टेमेटिकलि थाङो। जोङो दाखालि साननायाव जोङो रग्ग 23,000 मोनखादों। बेनिफ्राय माखासे ओरैबायदि माने साइलेन्ट भटारफोर दङ, बेखौ नायोब्ला जोङो 26,700 थांनाया सियरखा। ओमफ्राय जेसेबां कास्टिं जादों, 39,000 सामथिं कास्टिं जादों, बेखौ नायोब्ला बिथांनि भटआ 12 to 15,000नि गेजेराव नांथाना थासिगोन। बिथाङा मानि थाखाय जेनगोन? 15 बोसोर बिथाङा डिपुटि चिफ जाना दंमोन। 15 बोसोर डिपुटि चिफ, 2 बोसोर बिथाङा EM, नङा होमबा? बे 17 बोसोराव बिथाङा बिलासिता लाइफ, माने गोमो गोथां गोजा कालारफुल लाइफ इन्जय खालामबोबाय। मानसिया सहायनो हाया, इसोराबो नायनानै थाबाय थानो हाया। दिनै मानसिफ्रा बिथांनि बेफोरबायदि कालारफुल लाइफखौ थांनाय चिरां जिल्लायाव PCDR हिसाबैथ' जोङो 4 मोनदों, नङा होमबा? चिरां जिल्लानि बाथ्राखौ होनदां। देग्लाय BPFआ 1 मोनदोंमोन। दानिया BPFआ 1 मोननाया देग्लायथ' लाथिख' जाखाबाय। 100% बे लाथिख' जानाया। बेनिफ्राय चिराङावथ' 100% लाथिख'। हयथ' माबायावहाय क'क्राझाराव 1 मोननो हागौ, दाउट दङ जोंहा। हयथ' 1 मोननो हागौ, जों दाबो माने दाउट जाबाय थादों बेखौ। आं नामखौ बुंलिया। ओमफ्राय उदालगुरियाव 1 मोननो हागौ, बाक्सायाव मोनथारोब्ला 2 मोननो हागौ। 4-5नि बारा जाया बिसोरो।